गुरुनि सिनायथिया जाहैबाय साखोन सिखोन थानाय, धैर्य थानाय, गाव गावनि मावनायखौ दिन्थिनाय। जोंहा मोनबा बाद दङ। बे मोनबा बादनिफ्राय गोजानाव थानांगोन। फंसल बाद, अंगर बाद, कौलबद बाद, लावखार बाद, बेफोरबायदिनो मोनबा बाद दङ। बे बादनिफ्राय जाहाथे मोनसेबो बादाव गोलैनाङा। दिनैनि बे गगामुग बिजाबनि सिङाव थानाय नोलोबारि खोन्दोनि सुबुंफोरा गामियाव मोजां मोनसे आयदाफारि लानाय जादों। बेनो जाहैबाय दौरि गुरुफोरनो फोरोंथाइ एबा सोलोंथाइनि थाखाय बिथांमोननि बर' धोरोमाव, बर' बाथौ धोरोमाव जे जुलि जानाय खान्थि आरो बान्द्रा आसार, बे मोननै हाबाफारिखौ लानानै दिनै सावरायमेल जादों। बे सावरायमेलाव आंनि बिबानाव गोलैदोंमोन मा बान्द्रा आसार। बे बान्द्रा आसारखौ जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा जेरैबायदि जोंनो मोनसे बिजाब दैथायहरदों। बे बिजाब दैथायहरनायनि मुङानो जाहैबाय गोथार थान्दै। बे गोथार थान्दै बाथौ बिजाबनि नेमखान्थिजों जोङो दैदेनलांनो थाखाय, सोलिलांनो थाखाय जोङो नाजादों। आरो बे लेखायैनो जोङो बे नेमखान्थिखौ जोङो गुदिनिफ्राय फरायनानै बिथांमोननो जोङो गोदान गोदान जिथु दौरिफा गुरु जादों, बे दौरिफा गुरु जानाय बिथांमोननो जोङो फोरमायना होदों। जाहाथे जोंनि बाथौ धोरोमा बे बिजाबनि गेजेरजोंनो गासैबो निथि नेम खान्थिफोरखौ मोजाङै सोलिलाङो। बान्द्रा आसारनिफ्राय सुबुं जोनोमनिफ्राय थैनायनिफ्राय लानानै, बाथि दानजेननायनिफ्राय लानानै, आरो बाउनायनिफ्राय लानानै, गोथै गारनायनिफ्राय लानानै, सावनायनिफ्राय लानानै, आरो सावनाय जोबखांनानै बान्द्रा आसार दाहा बाउनाय, बेफोरखौ लानानै जोबजासिमहालागै बान्द्रा बिदाय लाजासिमहालागै दान सारजासिमहालागै मा ओंथि दङ, मा खान्थि दङ, बेखौ जोङो दिनै आंनि बिबानाव दंमोन। बे आंनि बिबानखौ आं फोरोंनानै दिन्थिनानै होनाय जादों। दा आंनि गुबुन आइडियाजों नङा, बा आंनि गोसो साननायजों नङा, बेयो बिजाबाव जेरै दङ बे बिजाब थानायजोंनो जों गासिबो फरायनानै खिन्थानानै रायजो राजाफोरखौ जोङो मिथिहोनाय जादों। आरो सासे दौरि गुरुनि गियानाथ' गाव सिनाखि मोनब्लासो गुरुनि सिनाखि जागोन। गुरुनि सिनाखिया जाहैबाय साखोन सिखोन थानाय, धैर्य थानाय, गाव गावनि मावनायखौ दिन्थिनाय। गावनि सिनाखिखौ मोजां खिन्थानो हायोब्लानो सासे गुरु जानो हागोन। आरो गासिबो बाद, जिथु जोंहा मोनबा बाद दङ, बे मोनबा बादनिफ्राय गोजानाव थानांगोन। फंसल बाद, अंगर बाद, कौलबद बाद, लावखार बाद, बेफोरबायदिनो मोनबा बाद दङ। बे बादनिफ्राय जाहाथे मोनसेबो बादाव गोलैनाङा। आरो रायजो राजाफोरनि मेगनाव गाज्रि हुदा दिन्थिनाय, जौ लोंना दिन्थिनाय, बिदिनो थांखु बायदिसिना जाना दिन्थिनाय, ओजों थांनानै जानला मानला खोथा बुंलाबायनाय, ओजों थांनानै गावनिखौल' लाजानो लुगैनाय, गावनिजोंनो सोलिजानो लुगैनाय, थिग बेफोरबायदिब्ला दौरि गुरु जानानै थानानै मुलाम्फा गैया। आरो दौरि गुरुनि बिबानानो जाहैबाय सैथो। दौरिया जाहैबाय इसोर आरो सिबिग्राफोरनि गेजेराव थानानै इसोरनिफ्राय बोर बिनानै सिबिग्राफोरनो बोर सारस्रिनो हानायखौनो दौरि होननानै बुङो। दिनैनि बे हाबाफारि जादों जोंनि गगामुग बिजाबनि सिङाव थानाय नोलोबारि आलायखुंग्रि गं 25 खन गामिजों लोब्बा लानानै बे खोन्दोखौ दानानै होनाय जादों। आरो दिनै बे सानसेनि हाबाफारि लादों दौरि मावबादा। बाव माने गाहाय आलासि लेंहरदों मोखावै लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनि दौरि आफादनि आफादगिरि मानगोनां हरिचन्द्र बसुमतारी। लोगोसे नैथियाव लेंहरदों बोखावजाय लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनिनो दौरि हान्जानिनो सोद्रोमा मानगोनां बाहादुर रामसियारि। बिथांमोन सानैखौ जों लेंहरदों। बिथांमोना खोन्दो आफादा लेंहरदों। बे टपिकआ जादों सासेना हरिचन्द्र बसुमतारी बिथांनिया बान्द्रा आसारनि नेमखान्थिनि सोमोन्दै फोरमायना होनाय, बेखेवसारना होनाय फुंखा सुबुं हिसाबै। आरो नैथिया जादों बाहादुर रामसियारिया, बिथांनिया जाबाय हाबा खान्थिनि सोमोन्दै बुंफोरनानै। जिथु दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु मोनसे जोंहा धोरोम बिजाब दङ बाथौ थान्दै, बे बिजाबनि सोमोन्दैनो बे थान्दै बिजाबनि सोमोन्दै हाबा हुखा दाननाय एबा बान्द्रा आसारा
जोंना एसे अबेबा जायगायाव गुलाय गुजाय दं दा जोंनि बिजाबाव जाहाथे गुलाय गुजाय जायालासिनो बे बिजाबाव जेरैबायदि लिरनाय बे खौसेथियै जायो बे हिसाबै नैबे खोन्दो आफादा दिनै बे मावबादाखौ लिंनाय जादों खोब गोजोननाय मोजां जादों 25 गामिनि गासै दौरि दौसि आसारि गुरुफ्रा फैजोबदों आरो गामिनि आफादगिरि नेहाथारि फैदों लोगोसे लाइमोननि आफादगिरि नेहाथारि दङ माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारिफोर दङ आरो नैबे सुग्रिबारि गामिया ओरैबायदि मैखोमै बिथांमोना गोजोननाय मोन्दों खुंना हरनायनि थाखाय बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों जोंनि गगामुग बिजाबनि आफादगिरि जानानै आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो